बिराद मानसिफोर दङ द्वितीयआव नेलाबाय था सासे फैबा सासे फैया सासे फैबा सासे फैया बयबो बिदि जाखो थांलाय फैलाय नेजोबनाय दालालखौथ' बुंनांला 3000 4000 गोदान बानाय ड्राइभिं लाइसेन्स गोदान बानायाथ' 10,000 7,000 लायो फाग्लासो जागोन जों मा जानांगौ बो जाला MBI गैया दिनै जाबोआखसै आंना 19 नभेम्बर दिनै जाबोआखसै ओरैनोसो नेलाहैबाय थादों लामायावबो नायदो रोनावजोबनाय द्वितीय अफिस मोखांब्रा बे नायदो